क'क्राझाराव फिन सिखावनि उदखार। गारिनि ग्लासखौ बुफायनानै बे डकुमेन्ट्सफोरखौ लांजोबो आरो। गारिनि ग्लास सिफायनानै सिखावफोरा लानानै थांदों मोनसे बेग। रांनि थफ्ला सारनानै गारिनि ग्लास सिफायनानै लानानै थांदों बेगखौ। क'क्राझार सहरनि रुपाथि नोगोर थामहिनबा क'क्राझार जिल्ला गावबुरा गौथुमनि आफादगिरि बिरहां मोसाहारिनि गारिनि सिगांनि ग्लासखौ बुफायनानै बेगखौ लानानै थांदों। नाथाय सिखावफोरा खावनानै लांनाय बेगआव रांनि सोलायै दंमोन माखासे गोनां मुवा बेसादफोर। बिथां बिरहां मोसाहारिया फोरमायनाय बायदिब्ला खावनानै लांनाय बेगआव रां गैयामोन, नाथाय गावबुरा गौथुमनि सिल गोनां लेखा बिलाइजों लोगोसे माखासे गोनां मुवाफोर दंमोन। सोरबाफोर रांनि थफ्ला सारनानै बेगखौ लांफ्लांदोंब्ला गावनो गोनां लेखा बिलाइ आरो गावबुरा गौथुमनि सिलफोरखौ गथायफिननो खावलायदों बिथां बिरहां मोसाहारिया। बे जाथाया आं नोंथांमोननि चेनेलनि जुगै जोंनि रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरगोन आरो लोगोसे थानाफोरनि फारसेबो फोरमायहरनाय जाहैगोन। दा बेनोदि मैयानि समाव निर्बान जिथु गार्डेन बिया भबन बाहाय जोंनि क'क्राझारनि टाउननि गेजेराव खाथियाव थानाय बावहाय हाबानि पार्टि जादोंमोन। बे पार्टियाव आं मैया पार्टिसिपेट खालामहैदोंमोन। बे पार्टिसिपेट खालामनाय समाव बेलासिनि 7टानिफ्राय 9टानि गेजेराव आंनि गारिनि सिगांनि आखिथिंजायहाय ग्लासखौ बुफायनानै गारि सिङाव थानाय बेगखौ लाना थांजोबो। बे बेगाव जोंनि गावबुरा भबननि अल बिटिएडि गावबुरा एस'सिएसननि आङो सासे क'क्राझार जिल्लानि आफादगिरि जानानै आंनाव गासिबो डकुमेन्ट्सआ थाजोबो आरो लोगोसे गावबुरा भबननि साबियानो थाजोबोमोन आंनाव। दा बे हिसाबै बे बेग सिङाव राइटिं पेडजों लोगोसे गुबुन गुबुन आनसलिकनि माखासे गोनांथि डकुमेन्ट्स दंमोन। लोगोसे जोंनि बर' समाजनि पान्डुलिपिजों लोगोसे जोंनि गावबुरा खन्थानि लेखाबो दंमोन। दा बावहाय बिथांमोना मा सानखो गारिनि ग्लासखौ बुफायनानै बे डकुमेन्ट्सफोरखौ लांजोबो आरो। फैसाया सिगां समाव थायोमोन, खिन्थु नैबे नै दाननिफ्राय बे फैसा गैयै जादों आरो। दा आं बेखौनो बुंनो सानोदि जायखि बिथांमोना बेखौ लाङा मानो अननानै होफैयोबा मोजां जागौ, जाहाथे रायजोनि जिनिसखौ समाजनि मोजां खामानियाव बाहायग्रा जिनिसखौ जाहाथे गाज्रियाव बाहाया आरो अननानै जाहाथे बेखौ होफैफिनो। मानोना गावबुराफ्रा रायजोफोरनि पाब्लिकफोरनि थाखायसो, जोङो गुबुनफोरनि सुथुरफोरनि थाखाय नङा। जोङो मोजां हाबा मावलांनो थाखाय जोङो बे सिलफोरखौ बेबहार खालामो। बे सिलनि गेजेराव दङ क'क्राझार जिल्लानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सिल, क'क्राझार आनसलिक सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सिल आरो लोगोसे रुपाथि गामिनि आफादगिरिनि सिल दङमोन बेवहाय। आरो लोगोसे आंनि निजा हानि टेक्स होगोदान बेखौ जोङो खाजोना रसिद होनो, बेबो दंफायोमोन। थारमाने गासिबो लांजोबनाय जाबाय आरो। खिन्थु सानस'नो हायै बेबायदि खामानि मावनायखौ आंनि लोगोफ्रा मोनायावनो गावबुरा खन्थानि तरफनिफ्राय दुखु फोरमायदों। आरो लोगोसे बेवहाय जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि धनन्जय ब्रह्मआ मैया मोनायावनो FIR होनो थिनदोंमोन, खिन्थु आङो मैया मोनायाव अकस्मात हाबाफ्राव दावराव दावसि जाजानो गिनानै मैया FIR खौ होआखिसै, दिनै होनाय जाबाय। आरो बे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैनो आङो फोरमायजानो लुबैयो जे खुनु दुष्कृतिकारिया जाहाथे गुबुननि गारिफोरखौ ग्लास बुफायनायजों लोगोसे गुबुननि गाज्रि खामानि मावनाय, मालायनि न'आव गुन्दामी खालामहैनाय बेफोरखौ जुदि खालामा, आङो बेखौनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आखाइ खबजोबनानै मोजां हाबा मावनो फोरमायहरनाय थाबाय। दा बेखौथ' आं इसिबां माने बुंनो हाला। आंहाथ' रावजोंबो सुथुर गैयामोन।
मानो होनबा आङो जेसेबांनाखि जेरखमखि आङो खामानि मावबोदों बेखौनो आङो ससियेल वार्क हिसाबै आङो गावखौनो गाव साननानै लायो आरो गोबां मानसियानो आंनि सायाव इसेबां माने गाज्रि भाषाजोंबो बुङा रायलायामोनबो बे मैयानि दिनाव जुदि अकस्मात बे हाबाखौ मावदों आं बेखौ सानो जे सोरबा मेगन गोसोम गाज्रि गोसोयै मेगन गाज्रियै बियो खामानिखौ मावदों आरो लोगोसे बिसेसकै बेगा गिदिरमोनथ' एसे नायथावथाव फैसा थानाय हिसाबै हाबायाव फैदों हिसाबै फैसा दंनो हागौ होननानै साननानै बथाय बेखौ लांदों खोमा